खुलुमबाय मानाव गेदेर रायजो राजा आइ आफा नोंथांमोन माय डियार जिबि ब्लग फेमिलिस एन्ड माय डियार युथ्स नोंथांमोना दिनै मोनसे दामाखा भिडिअ हाग्रामा महिलारि सारा दिनै बबे अनसुंथाइ बिथाङा होनो थांगासिनो दं आरो बिथाङा बर' हारिनि थाखाय कालचारखौ लाखिनो थाखाय बिथाङा मा सेंसन खालामना होनो नागिरदों नाथाय बिथांमोना दिनै गोबां प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारि सारखौ जेखि बुङा मानो दिनै हाग्रामा महिलारि सारा खामानि मावनायजों रायजोफोरजों मोजां मोनजागासिनो दं खामानि मावनायखौ देखायगासिनो दं प्रमद बर'आ जेखि लेक्सार होआ मानो जेखि बाइक रेलि लाया मानो हाग्रामा महिलारि बिथां सारजों दिनै रुजुनांगौ बा रुजुजानांगौ बिनि खोथा फैया बिराद खामानि मावनानै दिन्थिदों रायजो राजाफोरनि थाखाय हाग्रामा महिलारि सारा बेखौनो नोंथांमोना जोबजासिम नायलांनानै जोबनायाव कमेन्ट हरबानो जाबाय नुवाखै बारा मिथिया आं बेखौ 10 कोटिनो बेसेबां माबादि 10 कोटिया नुफेरखांबाय आंबो बारा थाल गैया बेफोरखौ माबा 10 कोटि 20 कोटि लय देखिसिना नाय এটা দেখা নাই না কি রকম হবে এটা কি 10 কোটি होमबा थाल गैया आंबो बेबायदि थाखाखौ दे जाबाय दे माबा माबि रायलायनांगौ थाबावगोन मेरला समस्या दङ रायलायनायनि गेजेरजों मावलांनो हागोन 10 कोटि जागोन दे माबादि बियो नायनोसै आराम्भ दे जेरावबो जोङो गासिबो साइडखौ जोङो जा हायो गुरुत्व होनानै प्रायरिटि होलांबाय थागोन सम लानो हागौ कालचारावबो जोङो गुरुत्व होनांगोन इडुकेसनावबो होनांगोन स्पर्ट्सआवबो होनांगोन जेरावबो मावग्रा दं दिनै कालचारनि मानसिया कालचारनि जुदि सरकारनिफ्राय माबा माबि सुबिदा मोनबाय थायोबा बिसोरबो बिराद गोजौआव दावखोलांगोन मिथिबाय हरनाय आंबो गैयि समावलाय दे बारा सा बारा दा नागिर खस्थ' खालाम दा सुबिदा फैदों मावनानै जानायनि सुबिदा मोनदों माव जोङो सुबिदा होगोन दे खालि सिब होननानैल' नागिरबाय थाना मिथिबाय मावनांगोन खस्थ' खालामबा मोनजागोन खस्थ' खालाम जेरावबो दङ आरो बे प्रजेक्टआ खालि बे 10निल' नङा देरलांगोन दे मिथिबाय बेखिनिखौनो बुंबाय आं गोजोननाय थाबाय थेंक इउ स' नुनो मोनबाय खोनानो मोनबाय दा प्रमद बर' बिथाङाथ' बेफोरबायदि खामानिखौ इयुनावबो मावनो हानाय नङा खोमा रायजो राजाफोर नोंथांमोना आसा दाखालाम प्रमद बर' बिथांनिफ्राय हाग्रामा महिलारि सारा जेखौ मावदों बेबायदि खामानिखौ प्रमद बर' बिथांनिफ्राय आसा दाखालाम मानोना बिथाङा केपासिटि टु डु वार्क होननाय बुस्थुआव गैखाया मा सानो खोनानो मोनबाय नोंथांमोना नुनो मोनबाय हाग्रामा महिलारि सारनि खामानि मावनायखौ कमेन्ट्सनि गेजेरजों जरुर फोरमायहरबानो जाबाय थेंक इउ भेरि माच फर वाचिं लाभ इउ